बे रानसाव आफादाव आर्मि चिफमोन, एक्स एनडिएफबि नि आर्मि चिफ। लोगोसे जोंखौ माने ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि एलिगेसनखौ आङो एसे बुंफोरथिनो नागिरदों। बेयाव आफाद गोदान एबा संगथन गोदान ओंखारदों होननानै जोंखौ भाइरेल खालामनानै होदों। बेयाव मुंफोरा जाबाय बि बुक एन बुगदाव, बि रानसाव, आंबो दं, ओमफ्राय बिथां एन बुगदाव, लोगोसे बिलाइजौ आरो राजा गोरा एबा ब्रेकेटाव दङ सप्ता, जों साब्रैखौ होनाय जादों। खिन्थु बे नंखाय आरो जोंनि जेसेबां बेच नाम्बार होदों, बेयाव बेच नाम्बार 26 होदों आंनिखौ आरो एन बुगदावनिखौ होदों 27 होदों। खिन्थु बेयो नंखाय, बेचफोराबो भुल जादों, नंखाय। जोंनियाथ' जों सानैजों 31 बेचनिसो, जों 31 बेच जों सानैया। बेयाव माबायावथ' होनाय, बे भाइरेल जानायनि माबायावथ' होदोंमोन 26, 27 जों सानैनिया। आंनिखौ होदों 26, एन बुगदावनिखौ होदों 27। ओमफ्राय बि लाइजौआथ' बे थैबाय, बि लाइजौआ बे लकडाउनावनो गुवाहाटियाव थैबाय। बियो बे केन्सार बेरामजों थैदों। बेफोरबोथ' नै थैनायनि मुंखौ बोरै होखो? बेथ' बेयावनो हमनो हायो जोङो, राजा गोरा, ओमफ्राय बेबोथ' थैबाय नामानो। अब्लाथ' बियो नंखाय आरो जोंनिफ्रायथ' बेबायदि खुनु माबा गैया, मा होनो, मोनथाय गैया जोंहा दा। मानो होनोब्ला जोंहा बे बिटिआर एकर्डआवनो जोङो सुन्थुस्थ' दं। बेबायदि संगथन गोदान दानायनि जोंहा जेबो उपजुक्तबो नङा जोङो। बेखौ सोरबा सोरनिबा राजनितिकनि फाव फान्दायनायनि गेजेराव जों बेसांखिनि दायाव जों दायो भुगिनांनो गोनां जादों। मैयाबो आंखौ एसपिआ लेंहरदोंमोन। एसपि लेंहरनायाव थांबाय, थांनानै जोङो रायलायना फैबाय। रायलायना फैनायावबो गाबोन समबारखौ लेंहरदों, टाइम होआखै, माला थांनांगौ बेखौबो होआखै। बेयावबो जोङो थांनो रेडि जाबाय। बेयाव मा बुंगोन आं बेखौ मिथिया, लेंहरदों, बेयाव थांनानै फैनोसै। खिन्थु नैबे आफाद गोदाननि नामा जाबाय बिएसएलटिएफ, फुल नेमा जाबाय बड'लेण्ड स्टेट लिबारेसन टाइगार फर्स, नैबे मुंखौ होदों आरो। खिन्थु जों बेखौ दायाखै आरो जोङो बेबायदि दानायनि उपजुक्त नंखाया आरो दानायबो नंखाया। जोङो बेबायदि आफाद गोदान, हाथियार हमनाय आफाद गोदान जों दानायबो नंखाया। बेखौ सोरबा सोरनिबा राजनितिक फाव फान्दायनायनि गेजेरावसो जों बेसांखिनिखौ जादों दायो। लोगोसे बेखौ जाय होदों, जोंनि बे उदालगुरि जिल्लायाव बा गुबुनावबो होनो हानाय, आउट अफ बिटिसि, जेरैखि जाया माने जोंनि उदालगुरियाव थानाय एसपि, डिएसपि, जेरैखि जाया बेखौ जाय भाइरेल खालामदों, जाय होजेनदों, नायगिरनानै माने आयेननि बेबस्था लानानै माने आयेन बायदियै साजा होनांगौ। बे आंनिसिम सरखारनियाव बा उदालगुरि जिल्लायाव थानाय एसपि, डिएसपि बिथांमोननियाव आंनि गुरैयै खावलायनाय थाबाय। एक्स एनडिएफबिखौ लानानै गाज्रि पलिटिक्स गेलेनो दासानथों, जों बेखौ गोख्रोङै सोंखारियो। गोजोन्थों।